खुलुमबाय लोगोफोर, बर'नि रानि 2.0 चेनेलाव गोजोन फुंबिलिनि अननाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय जाबाय। दिनै 23 जानुवारि 2026 शुक्रबार बाराय। दिनैनि सानाव मेष राशिफोरनि थाखाय गोदान लामा गेवगोन, नाथाय बांद्राय खरसानिफ्राय सांग्रां जानाया मोजां। नोंथांमोना बेबादिनो राशिजों सोमोन्दो थानाय बाथ्राफोर मोनथिनो लुबैयोब्ला जायफोरा दिनैसो बर'नि रानि 2.0 आव गोदानै फैदों बिथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाब्लानो जाबाय, जाहाथे जेब्ला जों बेबादिनो सानफ्रोमबोनि राशिखौ आपल'ड खालामो अब्ला नोंथांमोना थाबै नटिफिकेशनखौ मोनहैनो हायो। फै दानिया मोनथिना लादोनि मोन 12 राशिफोरनि सोमोन्दै। गिबि राशि महरै मेष राशि। राशि बादियै नोंथांमोननि दिनैनि साना गोजोनै बारलांगोन, नाथाय धोननि बेलायाव मोजाङै नोजोर होनाया गोनांथि। मार्केटिंजों सोमोन्दो गोनांफोरा मोजां मुलाम्फा मोननो हागोन। बैसो जानाय सुबुंफोरनिफ्राय मदद मोननो हागोन। मोजां मोनलायनायनि बिथिङाव गोसोआ उसुखुथु नुजाथिनो हागौ। समाजारि खामानिफोराव बाहागो लानो हागोन। लोगोफोरजों सम हगारहरनो हागोन। बिमा बिफाफोरा गथ' गथायखौ सांग्रां लाखिनाया मोजां। उपाय महरै बसत पंचमी यानि दिनै बिमा सरस्वतीनि मुङै फुजा बावोब्ला मोजां। मेष राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 4 आरो 9। खाफाल गोनां गाबा जादों गोजा। वृषभ राशि। राशि बादियै वृषभ राशिफोरा दिनैनि सानाव जिउनि लोगोजों जौगासारनाय मोननो हागोन। थासारिया सिगांनिख्रुइ साबसिन हामसिन जानानै बारलांगोन। सावस्रि बिथिङाव गाहामैनो बारलांगोन। खरसा बिथिङाव सांग्रां जानाया मोजां। सोमोन्दोआरिफोरनिफ्राय मोननो थानाय रांखौ मोनफिननो हागोन। प्राइभेट जब मावग्राफोरा प्रम'सन मोननो हागौ। वृषभ राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफाल गोनां गाबा जादों गुफुर। उपाय महरै गुफुर सि दान होयोब्ला मोजां। मिथुन राशि। राशि बादियै दिनैनि साना गाहामैनो बारलांगोन। बेफार फालांगियाव राफोद महर मोनखांगोन। नखर संसाराव सुखुयै बारलांगोन। गथ' गथायजों सोमोन्दो थानाय जाथायफोराव मोजां खौरां मोननो हागोन। केरियार फारसे गिदिर बिबान मोननो हागौ। लाभ लाइनाव गाहामैनो बारलांगोन। मिथुन राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां। उपाय महरै जायखिजाया गोरिब सुबुंफोरनो दान होयोब्ला मोजां। कर्क राशि। राशि बादियै कर्क राशिफोरा दिनैनि सानाव गोरोबलायनानै सम हगार हरनो हागोन। फरायसाफोरा खस्थ'नि गेजेरजों मोजां फिथाइ मोननो हागोन। नखर संसाराव सुखुयै सम हगार हरनो हागोन। धोरोमारि खान्थिफ्राव बरादा हेफाजाब होगोन। खरसा फारसे सांग्रां जानाया मोजां। बिमा बिफानि बोर मोननो हागोन। केरियार फारसे मोजां लाभ खालामनो हागोन। सावस्रि फारसे सांग्रां जानाया मोजां। कर्क राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोमो। उपाय महरै थालिर थामहिनबा गोमो बिबारखौ दान होयोब्ला मोजां। सिंह राशि। राशि बादियै सिंह राशिफोरनि थाखाय दिनैनि साना गोजोनै बारलांगोन। नखर संसाराव रंजा खुसियै बारलांगोन। जब फारसे सोलायनाय मोननो हागोन। खरसा फारसे सांग्रां जानाया मोजां। दावबायनाय लामायाव मुलाम्फा मोननो हागोन। सावस्रि बिथिङाव गाहामैनो बारलांगोन। लाभ लाइनाव जिउनि लोगोजों गाहामैनो बारलांगोन। सिंह राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफाल गोनां गाबा जादों कमला गाब। उपाय महरै गुरु मेथाइखौ दान होयोब्ला मोजां। तुला राशि। तुला राशिफोरनि थाखाय दिनैनि साना गाहामैनो बारलांगोन। नोंथांमोना दिनैनि सानाव जानाय लोंनाय फारसे सांग्रां जानाया मोजां। फरायसाफोरा सोलोंथाइ बिथिङाव जौगासारनाय मोननो हागोन। साननायनि लैथोआव गोजोमना हरखाबै थिरांथा लानाया मोजां नङा। खामानिनि थाखाय बहाबा दावबायनो थांनो गोनां जानो हागौ। तुला राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफाल गोनां गाबा जादों गुफुर। उपाय महरै इसोरनो गुफुर बिबार दान होयोब्ला मोजां। वृश्चिक राशि। राशि बादियै वृश्चिक राशिफोरनि थाखाय दिनैनि साना गाब गोनां जानानै फैगोन। जुलि जायैफोरा जुलिनि खौरां मोननो हागौ। लोगोआरिफोरनि हेफाजाब मोननो हागोन। आयेनजों सोमोन्दो थानाय खामानिफोराव रेहाय मोननो हागोन।
सावस्रि बिथिङाव सांग्रां जानाया मोजां। लाभ लाइनआव सोलायनाय मोनखांनो हागोन। नखराव दावराव दावसि सोमजिखांनो हागौ। वृश्चिक राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफाल गोनां गाबा जादों मेरुन। उफाय महरै गोसोम गाबनि दालिखौ दान होयोब्ला मोजां। कन्या राशि। राशि बादियै कन्या राशिफोरा दिनैनि सानाव फैसाजों सोमोन्दो थानाय खामानिफोराव सांग्रां जानाया मोजां। बहाबा फैसा सोसननो सानदोंब्ला बेयो मोजां। लाभ लाइनआव खुगाखौ हमथाना बाथ्रा सावरायलायनाया मोजां। नखरारिफोरनि गेजेराव फोथायलायनाय बांगोन। समाजारि खामानिफोराव बाहागो लानो हागोन। नखर संसाराव अनज्लायनाय फैगोन। समाजारि बिथिङाव मान सन्मान मोननो हागोन। कन्या राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोमो। उपाय महरै गाइखेर एबा गुफुर फुलखौ दान होयोब्ला मोजां। धनु राशि। राशि बादियै दिनैनि साना गाहामैनो बारलांगोन। नखराव गोरोबलायनाय नुजाथिगोन। मार्केटिंजों सोमोन्दो थानाय खामानिफ्राव लाब मोननो हागोन। गथ' गथायजों सोमोन्दो थानाय खामानिफ्राव मोजां खौरां मोननो हागोन। नोंथांमोना दिनैनि सानाव धैर्य हमनाया गोनांथि। सावस्रि बिथिङाव सांग्रां जानाया मोजां। केरियार फारसे बेखार सुबुंफोरा बाहेरायाव मोजां मुलाम्फा खालामनो हागोन। लाभ लाइनआव सोमोन्दोआ गालाय गुजाय नुजाथिनो हागौ। धनु राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोमो। उपाय महरै गोमो बिबार दान होयोब्ला मोजां। मकर राशि। राशि बादियै मकर राशिफोरनि थाखाय दिनैनि साना मोजाङैनो बारलांगोन। गोबाव समनिफ्राय गोरोन्थि बुजिलायनाया जोबस्रांगोन। धोरोमारि खामानिफोराव गोसो जगोन। थासारिया गोरायै बारलांगोन। खायसे बाथ्रा खोथाफोराव जयै सावरायलायनाया गोनांथि। बेफार फालांगियाव मुलाम्फा मोननो हागोन। बिमा बिफानि अनसायनाय मोननो हागोन। केरियार फारसे जाफुंसारनाय मोननो हागोन। मोजां मोनलायनायाव जिउनि लोगोजों बहाबा बेरायनो थांनो हागौ। मकर राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 10 आरो खाफाल गोनां गाबा जादों निला। कुम्भ राशि। राशि बादियै कुम्भ राशिफोरनि थाखाय दिनैनि साना जोबोर मोजाङै बारलांगोन। गेदेमाफोरनि बोसोना खामानि होगोन। सावस्रि बिथिङाव ब्यामनि गोनांथि। बेफार फालांगियाव लाब मोननो हागोन। जिउनि लोगोजों बहाबा बेरायनो थांनायनि प्लेनिं खालामनो हागौ। बिमा बिफानि सहाय मोननो हागोन। फिसा फिसौ जेंनाफोरा जेंना सोमजिखांहोनो हागौ। खरसाया बांनो हागौ। कुम्भ राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफाल गोनां गाबा जादों निला। मीन राशि। राशि बादियै मीन राशिफोरनि थाखाय दिनैनि साना मोजाङैनो बारलांगोन। सोरबा आलासिफोर फैनायनि थाखाय गोसोआव खुसि मोनखांगोन। गोनांथि खामानिफ्रा मावफुंजागोन। आय बांहोनो हागोन। गथ' गथायफोरनि खामानि फारसे गोसोखौ गोजोननाय मोनखांगोन। मीन राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 12 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोमो। उपाय महरै गिरनि भग बावनाया मोजां। दिनैनि सानसेयारि फानजामुथि फरायथिनाय भिडिअखौ जाय बिथांमोना जोबजासिम नायजोबलांबाय बिथांमोननि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय जाबाय। जुदि नोंथांमोना दिनैनि बे भिडिअखौ नोंथांमोननि लाइफआव एसेब्लाबो इउजफुल मोनदोंब्ला कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो दाबाव आरो लोगोसेनो नोंथांनि लोगो आरो जाथि खुरमाफोरनोबो शेयार खालामलायब्लानो जाबाय।